जिबौ खारलांबाय बेरे दङलै आं खोजोबाय आरो इनि बेरेबो जोजाबाय दङ आं खोजोबाय नोंनियाव दामलाया बेरे जोजाबाय नै गोजान नुदोंना नैबे नै बियो जि साबाय आरोना जि बिखा हाबजोब्बाय हेल' लोगोफोर जोङो दायो दिंखिया ओमफ्राय लाव बिजौ खानो नागिरदों आरो जोंनि साथाखौ हमसै भिडिअ'हा नोंथांमोनखौ जोंनि गोसो गोरबोजों बरायहरनाय थाबाय स' लोगोफोर जोंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे जोंबो गुबुनफोरबायदि मोजां भिडिअ लाबोबाय थानो हायो जोङो माने माबा जोंनिथिंजाय लामा जिं इफोर जिं थायोमोन ओमफ्राय लामा खोनानै माबाबाय दिंखियानो गोमाजोब्बाय ओंखायनो जों ओइ गालथिं थांगोन आरो खानो र' नायफैनोबानो जाबाय र' नोंसोरथ' बालिया जा हाय इथिं बालिया थास'सो दंसोयो बेयाव खप्पासोनो बे जोंनि खिखाया जोंनिखौ माने बिलाहि थाइबा लादो फिसा फिसा इखौ ना अबे साथाखौ हर आं लानो इफोर गालिबो मोजां दं आंबो खानो नै मोनबायानो इथिं गालि माबा गोजासो इथिं फै ओइलाय मोजां नुदो बेखौ मोजां माने आं खानोसै हा नै जा मोजां खप्पासे मोनखाबाय नै जोंनि लामाया माबायदि बिराद खस्थ' बिदि खालामनाय उनाव ओंखारफिनजोब्बाय आरोना नै फिसाहाय गुसुंहाय उनाव बारिगोन गोरलै जि गुदुं जाखादों नै बालिया आइ ससेयाव दंमोनलै बैयावहा अबेनिखौ खाग्रो आइलाय बैयाव खाहैफिननि आइलाय बै ससेयाव दङ इखौ खाग्रो ओइ जिबौ थागोन इयावहा थुमलाय इयाव नै खिरखासे मोनबाय खिरखा फिसादो खिरखासे गांखंखौबो खारा जि मोजां दंखायो र' वाव नैथि गासिबाव दङ आरोना गोरलै मिथिंगायावहा रज'नाय जों बेखौ गायाबाबो मोनजायो आरो बोसोरावहा मिथिंगानि सोमखोर बिखायावहा जन्म लानाय नै बेसेबां बुरजा हरदो बेयाव
रानज्रबजोब्बाय न' इफोरो माबायावहा इलाय होखा जाबायलै ना थोगोन ना थोगोन बेसां बुरजालाय मारनांगौ जाबायलै थोबाय सायनोसै थौ ओइ लामायाव सायगोनलै ओइ नोंहालाय माखौ नेदो सोरखौ नेदो आयु नै बिनानावा जोंना सोरखौ नेखोथाय सोरखौ नेखो ओरै फै बार नागिरगासिनो आरो लामाया नै अबस्था गैला जोङो बार नागिरगासिनो आङो गैला जाला अबस्था आयु आंखौ होथेखायो आयु सान्दुङा मोद्दाम जोबदों नै लोगोफोर जोंखौ आयु सान्दुं जों बे लामाथिंजायनो थांलाय फैलाय खननै जाबाय जों थाबायबाय थादों दा बेखौ रुना बेखौ देखायनो हरलाय नांखागोन बेखौ जों सायहैसिगोन आरो बेखौ थावजों एवसिगोन जोङो एवनानै जानोसै गोथाव गोसोखांनानैनो खुदै गखाबाय मा होनो हा आंसे वाव गोथाव जानोसै होनो सान्दुंबो गोसा आयौ सान्दुं नुलायाखैलै नुहुराखै जि सान्दुं दोनो माबायदि नुदों मिथिला आरो जों नै दिंखियाखौ सायनोसै आरोना दै लोंग्रोना लानि जि गरमखा गदो दैफ्रा खावखावखौनो नै दिंखिया जोंनिया दै लोंना लाग्रोनोसै गरमथार थान्दा ओमफ्राय बेयाव मा दङ सोरनि हाबानि बियो हाबानिथ' हाबानि ओमफ्राय बेयाव मा दङ गलाबफोर सोना लानानै नायनो सेम जाजोब्बाय लोगोफोर नायलाय सोरनोबा होनो लादोंमोन खोमा बेसारादै लरहेम जोब्बाय आंहानो नै बिदि दोनदोंमोन आरोना बोरै नायनो बिदि दोनदों आं बेसां मोजां दोनदोंमोन आङो ओइ र' सान्दुं गोसा दा जादों दैयाबो गुरैना होखायो जों लोंनोनो मोनासै ने आं लोंनोसै दै लोंग्रो होनबा ओंख्रियाव दोनदो आयौ बेलाहिया थांजोब्बाय नों लोंबाय दैखौ मा लोंबावो हो लोंखानाया नोंनिखौ एसे जोंनिया सानैना नै जों आधा लोंबाय आरो नैसो लोंबावनोसै बिना लोंबावबाय सरिखौ बाथोन देनांगौ जोंहा बिलाइखौ गारजोब ना आयौ सैमाया आंखौसो गिदिंदों सानदों आं लाखिनो जि गरमखायो थैगोन बायदि सिंखावा न' हा सिंखावा गोदै गोदै आंहा नै बिबारखौ एसां मोजां खाबाय बे बिबारखौ आङो ना सिरि सिरिसो लाखोमादोंमोन जोंहानि मोनहानि जि बारना दङ मोजां मोजांनो बे गोदोर जात गुलाबा दोनसै फिसासो गारनांगौ हा फिउसो गारनांगौ गारहरा दैयाव दोनबा बेनो दानथावनोसै वाव बारा गुसु दासो हाजिनो गोथावसो गुसुनो होनदो सोरबा रायखांसैलै बारा गोमालायबाय गैला दसेनो होनदो गोरानथार इखौ साय नै बुरजा मोनहाय देखायनायानो नोंनिया बाथाय होनदो दानोदों दे दुमफे जाथारा जोंनिया दुमफेया नै आंखौ खोलायनायनि दाय जादों आरोना खोलायजोब्बाय होननानै जोंना बाथाय गावहा मोजां साजिना होना स्टाइलनो एफोरबो साय बेखौ जागोन जों बेखौ मा होनो जोगोनार बिलाइ ना जोंनिया नैबेखौ लाव बिलाइ होनो ना लाव बिलाइ लाव बिजौ आरो सोर सोर जोगोनार होनो सोर सोर लाव होनो कमेन्टआव बुंहरबानो जाबाय लोगोफोर लाव बिजौखौनो जोगोनार होनो सायखांजोब्बाय नै बिसोरो गिदा थौ थांनोसै बेखौ इयावनो लखबथ'ना होनांगौ इयावनो दोनसै बेखौ गारखादो गारखाजोबदो इयावनो दोन इयाव खाना लाबोनोसै ना आखायाव खाना लाबोगोन ओंखायसो नुबानो होदो माहाय माहाय ज' लानोसै बेखौ लांफाखा हरना हो दिखिसेसो लोंबावनोसै लाव बिजौ खानोसै एबार बोरैथो बिजौखौनो नुवाखै आं बेथिंजाय खुमब्रासो दङ जिबौ गैयाथ' गैयानो गैया दा ओइ लावनि थांबाय मा जिबौ बे जिबौ गामोन ना जिबौ मा होनो इथिं थांबाय होनलाय इथिं जिबौ खारलांबाय बेरे दङलै आंखौसो आरो इनि बेरेबो जोजाबाय दङ आंखौ जोबाय नोंनियाव हनै जोंनिया लाव बिजौ खानो फैनाया बेरेसो जोजाबाय
खायानो इखो बारा खाया मोननै मोनथामल' खागोन ओरैनो आं बेबायदिसो खादोंमोन ओमफ्राय माला बिबुखौ नङाबा बासायानो दङ आं नुवाखै आं जिबौखौ नुनानैनो जिबौ गिदिर आंहा मा जादों आयो दांनोनो हायाखै नै लोगोफोर नै इबोथ' अबे ससेनिफ्राय खादों नोङो इ खाजानाय नङादांलै एफा हाग्रा बेयाव जिबौ थाया बेरे थायो एसां मोजां नायनानै खानांगौ जायो बेरेयाबो गोमो गोमो मा बेरे होनो बेखौ बेरे जथा न याव लोगोफोर मास मोननै मोनथाम थानानै जोङो एम्फौ फिगोन काथिगोन बेखौबो जायो बेखौ मा होनोमोनथाय मिथिया आंबो मा होनोमोन मैसोमसो ना मायबा होनोमोन बेखौबो जायोनो खारैजों जायो आरो मिथिया आं बेखौ मा होनो कमेन्टआव बुंहर लोगोफोर नैबेखौ मा होनो आंथ' बावबाय मा होनो जायखुनजाया जाजायो आरोना बे बुस्थुआ आं मैसोम होननानै एसे गोमोनदो आरो मैसोमलाय नामा बेखौलाय खाया होमबा अबेखौ जोगोनार थाइबावनो जोगोनार थाइथों होननानै सां होलायलायना दोनदों बेयाव हामाबा खुमब्रासो मानहोगोन थौ होमबालाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेसांनोसै मानो होनोब्ला आंनि लोगो सासेया बेलेगाव थांनो हाखु दाखु ओंखारलांबाय बेनिखायनो बेखौ संनायखौबो देखायथ'नो हाला आरो जानायखौबो देखायथ'नो हाला जोङो नेक्स्ट टाइमावहा जानायखौबो आरो संनायखौबो देखायसिगोन बेनिखायनो नोंथांमोना दुखु मोननाङा आरो रागा जोंनाङा अननानै जोंनि भिडिअ'खौ नायलांनानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर बाय बाय दिनैनि भिडिअ'आ बेसांनोसै